No, dari jaba tata halo bota bota baba tega trend paba bujile trend paba landa gari थांगासिनो दं गाइस लोगोफोर थांनो ओंखारबाय बाय बाय जुकौ भेलि थांनो ओंखारबाय गाइस सामान लाजोबबाय गासिबो रेडि जाजोबबाय थियारि जाजोबबाय नै ओइ चलो चलो रेडि वेट আছে যে বহুত চলো ভারী না বেগ ওয়াও নাই খাবে গাছিন লুসিরে এইবিলাক বিষ হৈ আছে আমাৰ বেগ 10 মিনিট পড়ে তাববাই গাইস নাই बेसेबा गोजान गारबाय जोङो थांगासिनो दं गाइस जों आङो माने भिडिअ लाबाय थानो सोलाबाखै थाबायनांगोन ना दोगोर दागारनि थिकसे बोल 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 नायलाय वाव नै बाहुबलिनि बायदि ओंखारदों गाइस लोगोफोर नाय नै बाहुबलिनि बायदि ओंखारदों ओइ गोदानदोसो लानांगोन मोजांथार नोंखौ नायदो नै दैया हाजों दैया जि मोजांथार चलो नोंसोरो रायजोफ्रा जरहाटनिनो बेसे खस्थ' फैदों होमबा बिसोरा मालाय बारा बेदें लाबाखै मालाय बारा खस्थ' मोनदिया आरो कोहिमा फॉरेस्ट ओए डिवीजन आज का रात का काटेगा ना टिकट ओके 2014-15 कुवासा खोनाय ना गाइस अनि ने फलो थलो जे गर्छु माय गॉड रिंग रिंग ने नायला बिराद रिंग रिंग आरोना हाराबो मोनखानाय नङा बेयाव गोलैनांगोन नङा कुवासा खुजोबबाय माने अखा हालायसिगोनदां लोगोफोर जेने थेने थाबाय जों मोनफैसिगोन आरोना नै गारि लाखिना दोननायसो मोनफैबाय जेने थेने मोनबाय फैबाय जों ओमफ्राय आं बर'बा बेस्राफ्राबो नोंजोब्बाय बेग सेग लायाबाबो बिसोर बिराद गोलैबोबाय थादो बिस्रा नि थाबोबाय बेदिंसो साफ्रि जाजोब्बाय फाइनालि जोङो दायो गारि स्टेन्डआव सौफैफिनबाय लोगोफोर नैफोर गारिफोरा जोंनि नङा सब बुकिं जाजोबनाय जोंनिया लांदां गारिसो जागोन जा इन्ट्रेस्ट जालांखायो लांदां गारियाव बेनिखायनो जों लांदां गारिजोंसो थांगोन आरोना जेने तेने जिन्दाबाद मोनफैबाय ना थागोन दे जिन्दाबाद सिनेरेलाव No, dari jaba tata halo bota bota baba tega trend paba bujile लांदां गारियाव trend paba लांदां गारियाव थांगासिनो दं गाइस उर्मिला आगत गरो के सानफ्रिके मा एटु बर कोनटे एटा इसो मी आने में ना वो साइड अच्छा है सबसे फ्रंट साइड बैलेंस करबा लागि आं लाखाला बाजा फैनानै माने जेखौ वाव दमु बारगोन माबा पुष्पानि खारनाय माबायालै काल लाला वाव दंफां बारि लोगोफोर माबायदि नुदों दंफां बारिखौ नायलाय बिराद मोजां आरो जोंखौ नाय गारि लांदां गारि पुष्पा पुष्पा हाय कर लांदां गारिजों
Ada Rokiase ada Amar. Jangan ini selesai. Lang asin dong mana? Ay! Gusuk mabiao. Benggol apa phone ko itu tumbes kamu tak apa saja. लोगोफोर बिसामा मोनफैफिनबाय जों दायो लोगोफोर नैबे मारुतिजों थांसिगोन जोङो नमस्कार नैबे आदा कार्बि आंलंनि हे भगवान नमस्कार नजायर मध्ये 5 केजि नि उजन वाव नै एक्सन फैरोलानो होलाय र खनसे सावरायगोन होनदों गावसोरना ओंखामनिखौ वाव BOC Kohima BOC ओंखाम सोंबो अर्डार खालामसै ओंखाम जानांगोन नालाय ओंखामा ओरैनो मा दाम जिखुनु जाया बेदरजोंबाबो बेदरबाबो दाउबाबो नाबाबो सब बे मोनैग्रोनि नै थांबाय दङ नै मोनबायानो नै I love Kohima. Mabayaknya parang Bang. oke. Kohima. এই ৱাৰ সিমেট্ৰি চাই ল কালি আহা এই সিস্টেম নাই ভাল Maka. এইটোৱে আছে অকল যা Nah, le. Full ke zimu zan kana. Hello gupur, finally जों दायो माबा डिब्रुगड़निफ्राय फैबाय दं आरोना जोङो स्लाबटार थांगासिनो दङ स्लाबटारनिफ्राय चेन्ज खालामगोन आरोना जों दा मेजिकजों फैदों ओमफ्राय मेजिकआ गाज्रि जाबाय लामा ससेयाव गाज्रि जाना दंमोन आंथ' भिडिअ लानो थिनबायदोंमोन आरोना नैबे जोंनि लोगो माबाया सन्दना ओमफ्राय लानो होगासिनो दंमोन आं लाया होनगासिनो दंमोन खोन्दो खोन्दो दानसे पार्टि जानाय बायदि जिरायबोगासिनो खोन्दोजों नैबे सार बेयो मा होनोमोनलाय इन्डियान आर्मि सार बेयो जोंजों फैफादों आरोना जोंनि सारमोन इन्डियान आर्मिफोर फैफादों आंनि बिसोरनो आरोना खोमसिसिनदों स' गाइस जोङो सापरि मोनबाय गाइसफोरा थांजोबसिगोन दे सेक लास्रांजोबनोसै बाय बाय थांदो दै सान्द्रि बाय बाय टाटा टाटा आं गावस्रालायबाय आं दे थांदो बाय